खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ BoNSUनि धर्ना हाबाफारि। थांनाय बावैसो सिगां बर'फोरनि गुबुन गुबुन आफादफोरजों सोमोन्दो थानाय साथाम दैदेनगिरिफोरखौ पुलिसआ हमनायनि हेंथायै मैया क'क्राझारनि हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव धर्ना हाबाफारि लानानै भारत सरकार, आसाम सरकार आरो एसटि कमिसन अफ इन्डियानो गोसोखांलाय हरनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे हाबाफारिखौ फारियै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च, बर' राइटार्स एकाडेमि, अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम, एक्स भलान्टियार्स फर्स आरो BoNSU जुथायै लोगो नांनानै लानाय जादों। मख'जाथावदि बे धर्ना हाबाफारियाव बाहागो लानानै BoNSUनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा अजद होनाय बायदिब्ला जोंनि बर' एबा ट्राइबेल सुबुंफोरखौ बायदि खैसार खालामबाय थादों। लोगोसे आरो बुंबावो, दाखालि बर'नि दैदेनगिरिफोरखौ दाय गैयालासे आरो बैसो जानाय सुबुंफोरखौ हरनि समाव हमना लाबोनाया आयेनखौ सिफायनाय जादों। बेनिखायनो बेबायदि आयेन बेरेखा हाबाजों जायफोरा सोमोन्दो दं बिथांमोनखौ थाबैनो साजा होनांगौ आरो दाय गैयै सुबुंफोरखौ थाबैनो हगारनांगौ होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों दाबि दैखांदों। 2024 मायथाइयाव जुदि बिजेपिआ सरकाराव फैफिनबावोब्ला भारतनि संबिजिरा जागोन हिन्दुत्वबादी बाथ्राखौ बुंदों आसामनि ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा रायजर दलनि हान्जानि एमएलए अखिल गगৈ बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला हादराव बिजेपि सरकारनि हाबा मावनायखौ मोजां मोनाखै आरो बेनिखायनो बिथाङा बिजेपि सरकारनि सायाव बायदि अजद दिखांनानै 2024 मायथाइयाव जुदि माबा जाहोनाव बिजेपिआ सरकाराव फैफिनोब्ला भारतनि संबिजिरा सोदांनानै हिन्दुत्वबादी जागोन आरो भारतआव धोरोम बासियै सोदोबा गोमालांगोन होनना बुंथियो। बेजों लोगोसे बिथाङा आरो बुंबावोदि बेनिखायनो जेसेबां ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोर दं जायफोरा बिजेपि बेरेखा बयबो खौसे जानांगौ आरो बिजेपिखौ फेजेनना सुबुं खुंथाय हादोरनि संबिजिरखौ रैखा खालामनांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। अरुणोदय आसनि मुङाव रां लानानै हमजादों सासे सुबुङा। मिथिनाय बायदिब्ला हमजानाय सुबुंखौ जेंका सेराफोथारनि सुरेश चौहान मुङै मिथिनाय जायो। हमजानाय सुरेश चौहाना अरुणोदय मोनगिरिफोरनिफ्राय रां लादोंमोन। थामहिनबा सासे आइजोनिफ्राय अरुणोदय होगोन होनना रां लादोंमोन। फारसेथिं केर'नि पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बै सुबुंनिफ्राय गोबां सन्देह गोनां फोरमानफोर मोननाय जादों आरो आबुं मिथिनो थाखाय पुलिसआ आथिखालाव नायबिजिरगासिनो दं होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायना होदों। कनिका बर'नि दिनै श्राद्ध। थांनाय 2022 मायथाइनि 11 डिसेम्बर खालि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि हांगामा बर' बिथांनि अनसुलि बिसि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर'आ हरखाब गारिनि जाब्रबथायाव रुंसारि जानो गोनां जादोंमोन। बेबायदिनो मैया बिथां कनिका बर'नि श्राद्धखौ बाक्सा जिल्लानि रान्दुनिपारायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा नखरजों जुथायै खुंनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ नुजाथिनानै कनिका बर'नि जिउ जारिमिन बिजाबखौ बेखेवना होयो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे श्राद्ध हाबाफारियाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार स्वर्नप्रभा सैनारि, कटन मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर फुकन बसुमतारी मोनजों लोगोसे गोबां आफाद आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। माजबाद पुलिसआ गान्जा हमदों। माजबाद पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय खौरां मोननानै मोनसे हान्जाया सिग्रामनायाव गंसे सेन्ट्र' गारिजों लाबोबाय थानाय गान्जाखौ बोखांनो हायो। मख'जाथावदि गान्जाया गासै 221 केजि होननानै पुलिसआ मिथिहोदों। लोगोसे गान्जा लाबोग्रा सानै सुबुंखौबो हमनो हायो होननानै बिथांमोनहा फोरमायथिदों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा फारियै रातुल आली आरो ताहिद आली आरो बिसोरनि न'खौ हाजोआव होनना पुलिसआ फोरमायदों। बिजेपिनि गाहाय मावखुलियाव साफाई कर्मचारिफोरा सोमावसारदों। मिथिनाय बायदिब्ला आथिखाल आसामाव होखारनाय जाथायखौ लानानै फ्राय 300सो साफाई कर्मचारि बिथांमोनहा बिजेपि अफिसनि लांगोनायाव सोमावसारदों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला फिन सुंथा होफिनाब्ला फैगौ समाव बिजेपिनो भट होआ होननानैबो हुमखि होबावो। बेनिखायनो मैया गुवाहाटीयाव थानाय बिजेपिनि गाहाय मावखुलियाव होखारनायनि सिगां जायगा खालामनानै होग्रोनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। जिएसपिनि खौरांगिरि मेल। आथिखालाव क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सरनियानि कास्ट सार्टिफिकेटखौ फिन नायबिजिरबाय थानाय समावनो
बेखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव जिएसपि राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरनि गेजेराव सोमजिनाय जे जिएसपिआ बिटिआर सरकाराव थानानै जुथायै सरकार सालायनायखौ नागारनानै फैसिगोन नामा होनना गोबां मावथि सोद्रोमाफोरनि गोसोआव गोनो गोथो जाबाय थानायखौ नोजोर बोनानै मैया जिएसपिनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि फुतुल सागर देकाया जों बिटिआर जुथाइ सोरखारनिफ्राय ओंखाराखै आरो उनावबो ओंखारनाय जानाय नङा आरो बेबायदि दोलोआव जेबो सावरायनाय जायाखै होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिना होयो। आथिखालाव आसामाव ड्राग्सनि बारायग्लाबनायखौ नुगासिनो दं आरो बेबायदि समावनो गोबां ड्राग्स फालांगिरिफोराबो गुबुन गुबुन रोखोमै ड्राग्सफोरखौ फालांगि खालामगासिनो दं। आसामाव सानफ्रोमबो पुलिसा गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि ड्राग्स फालांगिरिफोरखौ बायदि सुलुंनि गेजेरजों हमबोबाय थानाय बायदिनो मैया फुंनि समाव कार्बि आंलं पुलिसाबो मोनसे स्रो सुलुंनिफ्राय खौरां मोननानै दिलाइथिनि आलियाव गंसे साखा खबब्रै गारिनिफ्राय सानै ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गासै 286था साबोन थेमानिफ्राय 3.5 केजि हेर'इनखौ बोखांनो हायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।